আন্দৰমাৰীৰ পৰা এজন মানুহৰ 14 লাখ একাউণ্টৰ পৰা কাটি দিছে KYC 6000 ৰিচাৰ্জ আৰু KYC দিয়াৰ পাছত বাপেকৰ ৰিটায়াৰমেণ্টৰ পইচা আছিলে। आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौ जों सावरायनो गोसो जादों। दिनै गाबोन जोंनि गेजेराव सोलिफुबाय थानाय ट्रेन्डिं जायखौ जों मिथिगौ YBY बाराव बिरबायनाय मोनसे एप। जों बे एपआव गोबां मानसिया थाखा फैसा लस जाबाय, सोरहाबा लाब जाबाय। 10% लाब नाथाय 90% लस। गोबां मानसिया गोबां प्लानिं सिमां सुनानैहाय दिनैहाय थाखा फैसाखौ बेवहाय इनभेस्ट खालामदोंमोन। सोरबाया दाउ फाननानै, सोरबाया बोरमा फाननानै बायदि बायदि आरो गोबां मोजां मोजां सिमांफोर सुजुदोंमोन। नाथाय बे गासै सिमाङानो सेकेन्ड मोनसेयावनो फैमाल। जेरै आंबो मोनसे प्लानिं खालामदोंमोन। जानांगौ आं बायदि नोंथांमोनाबो गोबां सिमां सुजुदोंमोन। जायखिजाया YBY थैनायाव आंहा दुखु गैया। आं बेखौल' दुखु दं। जायहा YBY थैगोन होनना मिथिखानानै गावनि थाखानाय सम्पतिखौ फाननानै रिसार्च खालामदों बा फैसा सोदों, बेयावसो आंहा सुख'हायै दुखु दं। मानोना अन लाइन आर्निंआव गोबां थैयो आरो बे गोबां फैयो। गोबां आं बेयाव थैबोखाबाय आरो लस जाबोखाबाय। आं बेखौ मिथिखागौ। दिनै YBY दिनै बेन जाबाय जों बेखौ बुंनो हायो। दा KYC दा गोबां बाथ्रा भइस रेकर्ड दिनै भाइरेल जागासिनो दङ। YBY KYC होनांगौ। आं सानदों कि जुदि KYC जुदि लोगोफोर माखासे KYC आव गोबां मानसिफोरा जुदि होनानै जुदि अपेन जायोब्ला आरो फैसा जुदि उइथड्र जायोब्ला आंबो मान्डेआव होगोन। आंहाबो बेखौ थिरांथा खालामदों। नाथाय बिनि आगोलावनो आं गोबां बार सानदों बेयाव पेन कार्ड बिदों आरो गोबां दा भइस रेकर्ड दिनै भाइरेल जागासिनो दं। जों एसे खोनासंनानै नायग्रोनि। हो जाऊंगा सब लोग। हमने 6000 KYC किया था तो मेरा बैंक अकाउंट खाली हो गया। केयरफुल हो जाओ दे। मेरा ऑफिस में एक स्टाफ है, उनका पूरा SBI अकाउंट YBY लोग ने खाली कर दिया। बोले पर 0 अमाउंट हो गया बोला है। किसने बोला था पैसा डालने के लिए? आपको किसने बुलाया था? ये है मेरा ग्रुप का मेंबर लोग। ये KYC के लिए हम 6000 डाल के देखा, फिर भी ओपन नहीं हो रहा है। तो हम मेरा रिजल्ट आने का बाद में आप लोग को सजेशन हम क्या करना है क्या नहीं करना है हम बताएगा। अभी उसको हार भरा के कुछ भी मत करो। और ट्रेडिंग भी नहीं हो रहा है। ट्रेडिंग ये अभी नहीं हो रहा है। ये 12 बजे से लेके रात का 12 बजे तक है। बीच में ट्रेडिंग हो रहा है कि नहीं हो रहा है वो चेक कर लो। अगर नहीं हो रहा है तो ऐसे रहने दो। अगर हो रहा है तो मैसेज में ये ग्रुप में भेजो ट्रेडिंग हो रहा है बोल के। अगर नहीं हो रहा है तो ऐसे रखो। अगर मेरा जो हम अभी KYC हम 6000 डाल के देखा, क्योंकि डाल के नहीं देखने से भी हम लोग को पता नहीं चलेगा, इसलिए हम लॉस होने से बोल के मेरा हम KYC में हम ये 6000 डाल के देखा है। उसका रिजल्ट जो आएगा हम आप लोग को बताएगा। क्या नैबे भइस रेकर्डखौ आं खोनानाय लोगो लोगो आंनि गोसोआव गिखांनाय मोनो। गबांबायदि जुदि बे जायोब्ला आरो जुदि सोरबाफोर जुदि KYC जुदि साबमिट होनो सानदोंब्ला 6000 रांखौ होनानै KYC खेवनो सानदोंब्ला एसे मात्रा मारिग्रोनाया मोजां आं बेखौ सानो। माने बेयाव बुंनो जाहैबाय KYC होखायनि उनावबो 6000 होखायनि उनावबो गोबां बेंकफोरनि फैसाफ्रा दिनै सिलिंखार जादों आरो ट्रेडिं खालामनो मोनाखै। बेबायदि गोबां माखासे मानसिफोरनि खुगानिफ्राय जोङो भइस रेकर्डआव खोनानो मोनदों। बेखायनो जुदि नोंथाङा YBY इउजार जाबाय आरो नोंथांनि वालेटआव गोबां फैसा दङ आरो नोंथाङा जुदि KYC होनो सानोब्ला गोथौ सिन्था खालामनाया मोजां आं सानो। मानोना इजि मानि गोरलै मोनो, हास्थायनाय रागा मालाबाबो गोरलै मोना। बेबायदिनो गोबां एप फैदों आरो थांदों आरो गोबां एपफ्रा थैदों। बिनि आगोलबो जसेल फैदों, गोबां माखासे गिदिर गिदिर माखासे एपफोर फैदों। बे गासैबो एपफ्रा बिदिनो। बेखायनो आं बेखौ बुंनो सानदों, जुदि नोङो थैयो ना मिथिखानानै नोङो ओरैनो जुदि लाक ट्राय जुदि नायनोब्ला आंहा बे बुंनांगौ बेजों माबा मोनसे प्लानिं खालामनानै नोंनि थानाय सम्पतिखौ फाननानै जुदि नोङो गेलेदोंब्ला आंहा बेयाव बादा दं। माब्लाबाबो जिउआव बेबायदि दाखालाम आरो बेबायदि बाराव बेबायदिनो अनलाइन ट्रेडिं नोङो गोदै सिमां दासो। आंबो बिदिखौ खालामनो मेन खारना बे आंनि मेगनजों थाइनै मेगनजों नुनाय गोबां माखासे मानसिफ्रा गावनि सम्पति मोसौ फाननानै इनभेस्ट खालामनाय दंमोन। दा बिथांमोननि थाखाय आङो बे भिडिअ खालामदों जाहाथे नोंथांमोना बेबायदि सानो नाङा आरो बेबायदि खालामनाङा। बेबायदियाव माब्लाबाबो नोङो बेबायदि फाननानै नोङो माब्लाबाबो थाखा आरजिनो नोङो सिमां लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनबाय। भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार आरो गावखौ आं बिनि फंबाय बा बिदा बा बिमायं बिबौ सानोब्ला
साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो जायफ्रा YBY इउजारफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै आंनि मिथिहरदो